Abo, lift up ini nih sebenarnya sudah ini aku bilang. Bawa di sana. Mereka bilang. Hello? Hello? मोनफैबाय? नै आं बिजनि मोनफैबाय फिलफिलि नेगासिनो दं। दे होमबा। बिजनि मोनफैबाय नो। फिलफिलि फैगासिनो दं। सिख्लाब्रा गथायनांगोनखौ गिदिर गिदिर डायलग होनानै खाथियाव थांनानै हेलौ ओइ नै माबा बड'फा नोगोरावसो दङ आं औ ओहो आं गारिखौ लाफायाखै नों लाना फैलाय जोंनि आइटेनसिखौ आं किटचेनखौबो लाफायाखै माबा लिक जादों बबे मोनसे हरदों नोंलाय आं बे आइफनखौ माबादोंसो मा होनो चार्ज होबोदोंमोन आङो अप्प'खौसो लाना फैदों सिन्था गैयालै फैसानि गुरलाब गुरथाब दंबाय आंनाव 50,000ल' बेखौ माबा बे फुइलाव थांनायावसो गारो आं बिदिखौ जाम्बालाय औ ओइ र' दोनथ'लाय मा खालामदों नोंलाय बेवलाय गसंनानै दं ओरैनो बार जादां माथो मास मोनबानि न' भारा होनांगौनो नोङो मालिकानो खौ नागिरगासिनो मार्बल जाम्बा जाम्बाखौ फैसा थुब थांसै ओमफ्राय गारि थाबानो गोसोथोगोन सानो खोमा सोरबा सोरबा सिख्लाफोराबो दंथारो नालाय जोंहासो बिसिनि थाखाय बदनाम माथो गंसेबो फिलफिलि फैया फैखानाय नंला बायदिसो मोनबायलां गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय दा जों बे भिडिअखौ बानायनायनि खारना जाहैबाय दानि जुगनि जि सोलिबाय थानाय नङा होमबा सोरबा सोरबा सिख्लाफोरा बाइक थाबानो बयफ्रेन्ड लायो ओमफ्राय सोरबा सोरबा लाया आरोना ओमफ्राय सेंग्राफोर दं बिमा बिफाखौ नांलायलायनानै बाइक माबायोना बियो दा बेफोरखौ लानानै साननानै मोनसे बानायनाय जादों आरो दा नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव खिन्थालायदो ओमफ्राय लाइक साबसक्राइब खालामाखैबा थेंक इउ आरो बेबायदिनो गोदान गोदान फैबाय थागोन माखासे